माला सोरांबावगोनलै आदा नों सिखारा दिनैनो साख्रिनि दारै इन्टारभिउ होगोन सिखारदो 9टा बाजिनोसै बावदोंसोमोन दा आङो र' थांसै दे नाम्बार हायदो ओंखारना बावगारदोंसोमोन आं र' थांसै इन्टारभिउ लानो हांदों नाथाय जेबोखौनो रोङा आङो सार आङो कामिं मा आं हांनो हागोन नामा होनदों सार बिदिसो फै ज' मानोबा हायदोंमोन नों आंनो साख्रि नांगौ मा साख्रि नांगौ नोंनोबा जिखुनु जा साख्रिबाबो जागोन आंनो मोसौ खिगारनाय बोरमा खिगारनाय बेफोरबा जागोन ना जाया मानि सार मा बुस्थु बेबा न'आव फिसिग्रा बोरमा फिसा बेफोरनि खि मोसौनि खि बेफोरखौ गारनो थाखाय गोबां दङ आंनाव नङा सार आंनो बड'लेण्डनि दारै साख्रि नांगौमोन दाथ' बड'लेण्डनि साख्रि जेबो गैयालै मा गैया थगायदों नामा आंखौ आरे यार गैयालै मा बुंनायखौ मानिया मा गैया होनना थगायदों सिगांनो हेमन्त बिश्व शर्माया जोंनो 1 लाख होगोन होननायालाय बे साख्रिखौ नों सोरनोबा फैसा होना फाननो नामायदों नामा आंनो नांगौ नङालै बेखौ होथ'वाखै होबा होगोन ना जोंलाय मानो फाननो नङा नोङो फानो नों बिसोर बायदिया फैसानि दारै गोनजाजोबसो बुजिले फंबाय बुजि होगोन होनदोंना साबैदो सार आंजों मोनाबाथ' दिगदार जायोगा जागोन दे जागोन बिदिबा थांसै आं सार दे हांनो हासिगोन